শোণিতপুৰ জিলা বৰচলা সমষ্টিৰ অন্তৰ্গত 13 নং বাথৌ মহাসভাৰ মহা অধিৱেশনৰ কাৰণে লাইকোঠা পোতা কাৰ্যক্ৰমত মই অংশগ্ৰহণ কৰিলোঁ। এক বিশাল আয়োজন জানুৱাৰী মাহৰ প্ৰথম সপ্তাহত ইয়াত হ'বলৈ গৈ আছে, য'ত নেকি আমাৰ জনজাতীয় লোকসকলে যিটো বাথৌ পৰম্পৰাৰে পূজা পদ্ধতি কৰে, তেখেতসকলে ইয়াত গোট খাব, ধৰ্মীয় আলোচনা হ'ব। মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব। মাননীয় গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াকো নিমন্ত্ৰণ দিয়া হৈছে। তেখেতেও আহিম বুলিতো কৈছে, কিন্তু ডেট এতিয়ালৈ কনফাৰ্ম হোৱা নাই। ডেট কনফাৰ্ম হ'লে আমি ৰাইজক জনাম। কিন্তু বৰ উৎসৱমুখী এক মাহল হৈছে আৰু নতুন প্ৰজন্মই বিশেষকৈ ইয়াত অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে উৎসাহ দেখুৱাইছে। আমি আনন্দিত হৈছোঁ। নিজৰ মানুহৰ মাজত আহি লাইকোঠা পোতাটো এটা সৌভাগ্যৰ কথাও, মনত ফূৰ্তিও লাগে, নহয় জানো? আয়োজন হ'ব আৰু শোণিতপুৰ জিলাৰ বৃহত্তম আয়োজন বুলি আপোনালোকে ক'ব পাৰে। গোটেই তথ্যটো এতিয়া মই দাঙি নধৰোঁ। আমাৰ আলোচনা চলি আছে। আজি সন্ধিয়া আমি মিটিঙত মিলিত হ'ম। RC মিটিং আজি সন্ধিয়া মানে হ'ব ঢেকিয়াজুলিত। তাত আমি গোটেই সিদ্ধান্তবোৰ ল'ম। निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। दिनै फैबाय थानाय 13 बोसोरारि जथुम्मानि जानो गोनां बे सानब्रैनि हाबाफारि, बे हाबाफारिनि मेहेरगोनां हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय दिनै बे लाइखुन्थिया बेखौ गायसननाय जादों आरो बेवहाय आसामनि मन्त्रि अशोक बिथांखौ हांख्रायनाय जादोंमोन गाहाय आलासि हिसाबै, आरो बिथाङा दिनै बाहागो लादों। आरो बेजोंनो लोगोसे बरसला समष्टिनि MLA अशोक गणेश लिम्बु बिथाङाबो बाहागो लाफैदों। आरो बेजोंनो बे ओनसोलाव थानाय आरो जिल्लाफोरनिफ्राय सफैनो हादों। आरो बेवहाय सनितपुर जिल्लानि जिखिनि बिबानगिरि बिथांमोन, रायजो राजा बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों। लैहोर लैहोर फैनानै दिनै सानसेनि हाबाफारि लादोंमोन। बियो जाफुंसार जाहोनायनि थाखाय आरो बे हाबाफारियाव फैबाय थानाय जिखिनि सानब्रैनि हाबाफारि, बे टार्म मिटिं सेसनाव जोङो गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ हांख्रायनाय जादों। आरो बेवहाय फैगोना रोखा। बिथाङा जोंनिसिम फोरमायहरदों जे बे हाबाफारियाव आं थाङा बाहागो लाहैगोन। आरो बेजोंनो लोगोसे 50,000नि बेयाव खाम, सिफुं, जथा, सेरजा लानानै आर'ज खालामनाय जागोन। बे आर'जनि हाबाफारियावनो बिथां मन्त्रिखौ गाहाय आलासि हिसाबै हांख्रायहरनाय जादों। आरो बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बेयाव बाहागो लाफैगोन। जिहेथु बेवहाय लैहोर लैहोर फैगोन। आरो जों खावलायनो सानदों दुलाराय बाथौ गौथुमनि हिसाबै जेमान बाथौ सिबियारिल' नङा, दिनै गुबुन गुबुन धोरोमाव थानाय बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोनखौ जों मोनथिनो मोन्दों। आरो बेजोंनो जों दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे बे जारिमिनारि खालामनो थांनायाव जोङो बर' माहारि हिसाबै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों। मानो होनबा 50,000नि जा सुबुं आर'ज गौमा बेवहाय खालामनाय जागोन। आरो बेयो बर'नि थाखाय, बाथौ सिबियारिफोरनि थाखाय, बाथौ धोरोमनि थाखाय मोनसे जारिमिनारि जानो थांगासिनो दङ। आरो बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय जोङो दिनै बाथौ धोरोमनि सुबुंल' नङा, गुबुन धोरोमनि सुबुंफोराबो बेवहाय बाहागो लाफैनायखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरदों। आरो दिनै जिल्ला आफाद आरो दिनै रायदाव आफादा जायगा जायगा गोबाङै खामानि मावबाय थादों बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय। जथुम्मा मोनसे बुंनाय जादोंमोन जे रायदाव आफादखौ नोंथांमोना मोनसे एकाउन्ट खुलिनांगौ आरो मोनसे बे एकाउन्ट होनांगौ जाय मोजां मोनो, गोसो गुदुं। मानो होनबा जोंनियाव ओरैबायदि सम मोनफैबाय, दा रावनियावबो थाइसे थाइनै माने बिनानै फैसा मोननायनि खम जालांबाय। दानिया ओरैबायदि डिजिटेल सिस्टेम जाबाय। आरो बे प्रग्रामखौ, बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय जोङो जाय मोजां मोननाय, बाथौ धोरोमखौ मोजां मोननाय, आरो दिनै रायदाव आफाद आरो सनितपुर जिल्ला बायदि ओनसोलाव दिनै सनितपुर जिल्लाया गोबां बिथिङावनो बेक जानानै दङ। दिनै फरायसालि गैया, दिनै ट्रि गैया, लामा दालां गैया, आरो दिनै गोदानै बिटिआरआव हाबदों माखासे, नाथाय नै जेराव जागोन बेवहाय बिटिआरआवबो हाबाखै। आरो बेनिखायनो बिथांमोना
जा खस्थ' खालामनानै बिथांमोना गामि गामि थांनानै सोर जा एसे हायो माइरं दालि जायफोरा थाखा फैसा एसे होनानै सहाय खालामो आरो बेखौनो मदद मोननायनि राहाजों बै दिनै एकाउन्ट खुलिनानै